Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channelaव नोंथांमोन गासिखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना जुदि आंनि बे सिगांनि बर'बारदलनि भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि डिसक्रिपशनाव लिंक होनाय दङ। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा बे लिंकआव थांनानै नायहैबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ नोंथाङा जुदि नायनो इन्टारेस्टेड बा फै दिनै आंनि भिडिअखौ नायलांदोनि। दखान मासे थांसिगोन आरो मा Kapan ini roh? Sana ya Pak. Tunggu lah Sak. Butterfly. बेफोर नुथाया जादों जोंनि बर'बारदलनि दखानफोरनि माखासे नुथाय। बे नुथायफोरखौनो आं नोंथांमोननो माखासे दखानफोरनि नुथायखौ आं नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो नाजादों। फैदो नायलांदो बायदिब्ला। Kakek lo bang jalan bang jalan lo. बर्थमान हिन्जावफोरा लानो हागोन लाभ Selai. ला La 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 la. लेखा फरायखानानै Skap. मा Skap nama nih. सिकाप Isi sekolah terus. Oh pasir ke lang roha. This is Club Rose. Pura pasir kita gimana? Pasir kita gimana? Dong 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 dong. Coba sih lah. Hari kita huru kita. Buka terakhir. Buka nama menbi. Jabar. Ini aku. Itu. Di sana. Baik. Ada ya? Halo? Apa? Hàng đứa, hàng đứa. Là đứa.
sibo. Tama min busy. Tanah lah terus agak nak Sang lak. di depannya. Hah? Suka? Tahu dia unes dia. बेफोरानो जादों जोंनि बर' बारदोलनि फिसा मोनसे दिन्थिफुंसालियाव नुनो हानाय दख'ना, आर'नाइ आरो रेगे रेगां बेफोरबायदि बायदि गाबनि रंगिना संगिना बेफोर दख'ना आरो आर'नाइ रेगे रेगां बेफोरबायदि बेवहाय फिसा मोनसे दिन्थिफुंसालियाव दिन्थिनायनि मोनसे नुथाय। Oi.